बेसेथो गरम सहायबाय थानोलै मानो लाजोब्बाय आंना माबा माबिफोरासो होद मा लाजोबलै बेखौ गोदाव सोराव बाथ्रा बुंफैदों नोंखौनो होनदोंब्रा आं ओइ दे बादो बेफोरखौ जोमैया अखाफोरखौ गारबायना गाराखैरा हाबानि रादाय खाखांनानै अबाव अनो बिलाय बिदिबा आंनो लानोसै नामा सोरखौ जोमैखौलै नों फा होन नों आंनिसो बियो आंबा बेसेबा गोबावनिफ्राय बेखौ नेना दंमोन जानला मानला मालाय हिनजावखौ बिदि एदावना लाना दै मालानिफ्राय नोंनि हिनजाव जाखो हा माव साइज गैयि बायस गैयि नोंहालाय बेसे साइज दंलै आंनिखौ होननो फैदों बे आंनिसो जोमैया जेनेबा नों बेखौ मोनखागोन इसेबां गोग्गाना लाना गावखौनो बोरैबा अखाफोरा गावनि हिनजावखौ गारना जोमैखौ गैला नोंहा आंथ' बिदि सानाखैमोनलै लासिं सिंनो खोब गावनि हिनजावनो सिमां नुनो फैदों हिनजावलायनो बिनि लासिं सिंनो अखाफोर फिसा जिराय अखाफोर फिसा सिटिखौथ' आं मथा मथि राननाय जाबायानो दा नों लोगोफोरनो नों होनानै फैदो आफा हाबायाथ' दान मोननैयानो दं समा गोबां दं आफा सम थाबाबो बेखिनि समा दसेनो बारलांगोन जानाय लोंनायफोरखौ जगार खालामनांगोन आरो गोबां खामानि दं आफा बेखायनो सम थानायावनो लाइजामखौ राननानै लादो जागोन दे आफा आं होसिगोन नै बेखौ लादो नोंनि लोगोफोरखौ राननानै हैदो जागोन दे आफा जोमै अखाफोरसो माथो लाइजाम राननो फैदों आंखौ लिङा नामा नोंनि हाबायाव जाबाय लांफैनो फैदों आं नोंखौ गावनि जुलिनि लाइजामखौ लानानै नों आंखौ लांफिननायनि खोथा बुंदों अखाफोर नों जायजों रायलायखादों बेजोंनो गोजोन थादों अखाफोर आं आरो हानाय नंला मानो हाया नों जोमै बहा खारखो जों सानैनि मोजां मोननाया सान हर नोंखौल' सानबाय थायो बोरै थागोन आं नोंनि अनगा हारसिं प्लिज जाबाय अखाफोर नोंखौ बेफोरबायदि आखाइ खबजोबनो समाया आंखौसो समायो आंखौ निमाहा होदो दे जागोन नोंनि बिदि थिनबायबा आं जुलिखौ जानोसै नाथाय नैबे गोरबोनिफ्राय नोंनि मुंखौ आं मालाबाबो उगारनो हानाय नङा जोमै बियो नोंनि खोथा आं आरो सोरनिबा थाखाय गाबनो हानाय नंला नोंनि थाखाय गोबां गाबबाय आं आरो आं हानाय नंला सानसे नोंबो बावलांगोन बै गोदाननि अननायखौ मोनब्ला जोमै आं हानाय नङा नोंजों रायलायनायफोरखौ नोंजों अनज्लायनायफोरखौ नोंजों थानायफोरखौ आं बोरै थानानो जोमै आंनि कलखौनो हमासै नों बेसेबांबा कल हरदोंमोन आं मिथिगौ नों आं बै समाव मा जादों बहा मिथिनो नोंलाय जेराव मानसिया गोग्गानायनि निसायावसो हाबनानै दंमोन आंखौ बहा साननो आं बै नाम्बारखौ लायाखैमोन मबाइल गोदान लाबायमोन आं बे सिमखौ सोआखैमोन मोजांनि खोथा आं नोंखौ गारदों होमबाबो आंनि गोरबोनिफ्राय नोंनि मुंखौ खोमोरनो हायाखैमोन
नोंनि आंनि नेरसोनखौ लानानै आं बेसेबांबा गाबदोंमोन। मा साख्रि मोननानै नों आंखौ गारबाय नामा? नांगौ समावल' नांगौ मोनखांनायखौ मा नों आंखौ बावगारलांबाय हो? आंनिनो गोरोन्थिमोन, नाथाय बेथ' नङा। बे नेरसोनखौ बावलांगोन। अब्ला नोंनि आंनि नेरसोनाव बहारखो जोमै? जाय आंनि गोसोनि दुखुखौनो बुजियासै बेबायदि मानसिनि जोलैखौ आं मानो लानो? गावनि बिदाखौनो बेसेबां थगाय दुखु सहायनांदों नों बेखौ मिथिदों? बहा मिथिगौ नोंलाय? जाबाय, दा गाबना जेबो लाब गैला। जि जाबाय जोब्बाय, बेखौ मोनसे गाज्रि सिमां साननानै लादो। आं नोंनाव मा होनना निमाहा बिफिननो? आं गावखौनो गाव दिनै जोबोद गिदिर दाय मावनाय बायदि मोनबाय। आंहा थांना थानायनि जेबो मोन्थाय गैला जोमै। जाबाय अखाफोर, बेबायदि रावखौ दाबुं। नोंनि थाखाय सोरबा सासेया नेनानै दं। नों बेखौनो लानानै गोजोनै थादो। आं हानाय नङा जोमै। नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा। अखाफोर, मा खालामनो नागिरदों नोङो? हौवा मानसिया एसेबां दुरबल जायो नामा? नों थैना थाङोब्ला नोंनि आबौखौ सोर नायगोन? आं आरो मा खालामबावनो? जेबो राहायानो गैला आंहा। जाबाय अखाफोर, आं नोंखौ उनाव बुजायसिगोन। थौदो, आं नोंखौ न'आव दोनना फैनोसै। आदा, आं फंसे खोथा बुंगौमोन। मा खोथा बिनानाव? आं अखाफोरजों जुलि जानोसैमोन। मा बुंदों बेफोरखौ बिनानाव? फाग्लि जाबाय नामा नों? नोंखौ एसेबां दुखु होसेयावबो नों आरो बेजोंसो जुलि जानो ओंखारबावदों? औ आदा, आं फाग्लि जाबाय। आं बेजों जुलि जायाबा बियो जिउखौनो खोमाना लानो बुंदों। दिनैबो आं हमथानायखायसो, नङाबा बियो आंखौ गारनानै सोरगोआवसो थांसिगौमोन। थैनोनो होमोन ना? मानोथो हमथानाय? थैब्लाबो रावनिबो खहा जानाय नङामोन। शाला।
बेबायदि गाबबाय थानांला बिनानाव मालाय रादाय खाखाबाय बिफाया थेवबो नोंनि थाखाय रायज्लायगोन आं दाहाय थां बिनानाव मोगासिनो दैलाय थां आंनो मा जागोन बेजों आदै बिरखां फिसा नों फैदों मोजाङैनो जादों आं नोंखौ लेंहरनोसो सानबाय दंमोन आदै आं नोंनाव गुबुन मोनसे खोथासो बुंनो फैदोंमोन मा खोथा बिरखां फिसा आदै आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आदै आंनि खोथायानो जाबाय आंनि बिनानावखौ बिहामजो महरै गनायना लादो गासिबो मिथिजोबनानै बेबादि आंनि सेराव बुंनो एसेबो सानासै आदै बिसोर सानैबो मोजां मोनलायखायो ओहो बेफोरबायदि जानो हाया बिदिनो जाना दं आदै आरो नों फोथायाब्ला अखाफोरनाव सोंनानै नाय आं सोंगोन ओइ अखाफोर मा जाखो आफा ओइ बिरखां आदा नोंसो अखाफोर नों बिनि बिनानावखौ मोजां मोनो खोथाया नंगौना नङा नों थार खोथाखौ बुं ओहो नङा आफा आंथ' बिनि बिनानावखौ आंनि बिनानाव बायदि सानो आंथ' बिनि बागै जेबो साना आफा जेबो साना अखाफोर बेफोरखौ मा बुंलायबाय नोंलाय आं बुजिबाय जों गैजा रोङि नालाय बिनिखायनो बेफोरबायदि नोंसोर बाहायो बिरखां जों रावनिबो गाज्रि खामानि मावाखै नों नोंनि बिनानावजों मोजां मोनलायो होननानै थाखा फैसा लुगैनानै आंनि फिसालाजों मोजां मोनलायो होननानै बाहाना खालामाखैथ' आदै नों आंनि गिदिरखायनोथ' आं नोंखौ सनमान होयो नाथाय आदै सानसे सैथोखौ खोनागोन सोर बाहाना खालामदों सोर खालामाखै थादो आदै थां नोंखौ थाबो होनाखै भिखारिनि फिसालाफ्रा बिदिनो जायो साला गोनां न'खरनि फिसालाखौ थगायना जुलि जानो नागिरो